खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 8 जुलाइ खालारखालि लखिमपुर जिल्ला बर' फरायसा आफाद जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लखिमपुर जिल्ला आरो दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव 2020 मायथाइनि बर' बिजों लखिमपुर हालामनि सिङाव ओइचएस आरो ओइचएसएलसी नि सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बगिनदि बर' साहित्य भवनाव मान बावनाय जायो। ओइचएसएलसी आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि मुङा जाबाय सेथियाव थरायना निजोरा गयारि 72.5 जौखोन्दो नैथियाव मुस्रि भास्कर बसुमतारी 70.84 जौखोन्दो थामथियाव मुस्रि दुरबकान्त ब्रह्म 67.5 जौखोन्दो ब्रैथियाव मुस्रि भबिज्य केरकाटारि 65.5 जौखोन्दो बाथियाव थरायना पुलन्ति केरकाटारि 65.16 जौखोन्दो दथियाव मुस्रि बिराज सरगियारि 63.84 जौखोन्दो स्निथियाव थरायना सुमिता सरगियारि 62.5 जौखोन्दो आरो ओइचएस आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसानि मुङा जाबाय मुस्रि रसान्त केरकाटारि 78.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ ओनसोलनि गासिबो दैदेनगिरिनि नाजानायजों बे मेलखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। 10 जुलाइ खालारखालि धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि पुलिस थानानि सिङाव थानाय निसामरा पन्चायतनि 1 नं 2 नं आरो 3 नं नावखाथा गामियाव ओनसोलनि गोबां दैदेनगिरि आरो सरकारनि बिफाननिफ्राय नायदिंहैनाय जादों। गाहायै बे ओनसोलाव थांनाय बोसोरनि बायदि गोबां दैबाना देग्लायबो जादों। बे ओनसोलाव देग्लाय गासै मोनथाम गामियाव गं 300निबो बांसिन नखरा दैबाना जानानै खैफोदाव गोग्लैना दं। सुलु मोननाय एबा रादाबगिरिफोरा गावनो सन्दांना फोरमायनाय बायदिब्ला गासै गं 15 नखरनिबो बांसिन नखरा दैबानानि एबा दैनि सिङाव दासिमबो दंबाय दं। हालामनि गोबां सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमाया गोबां अखा हानाय जायोब्ला बे दैमानि दैया उसिफावना ओनसोलाव दैबाना सोमजिहोना गोबां बोसोरफ्रोमबो आबाद न' बां लामा फरायसालि आरो मोसौ मोसाफोरखौ आलाय-सिलाय एबा खहा खालामनाय जायो। बेबायदि जाथायखौ नुनानै ओनसोलनि गोबां आफादफोरा नायदिंना दुखु जारलाखौ खबर लाहैनाय जादों। दिनैनि बेबायदि हाबाफारियाव बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि सुक्रेश्वर गयारि धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि दीपंकर नार्जारि एमएसि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि धेमाजि जिल्लानि आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि लोगोसे धेमाजि जिल्ला परिषद सोद्रोमा सुबारानि बसुमतारी आरो सानजा सानजारि नोगोरनि दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लोगोसे गोबां मावथि हान्जाया बाहागो लानाय जादों। दानिया फै जों बै ओनसोलनि रायजो राजाफोरा माबायदि दुखुनांथाव जागासिनो बेनि माखासे नुथाय नायदिनि। बावैसो साननिफ्राय नागारै अखा हानायनि जाउनाव दिनै 1 नं 2 नं आरो 3 नं नावखाथा मोनथाम गामिनि गासै 229 नखरफोरा दैबानानि सिङाव एबा दैनि सिङाव गोदोनानै दं। जोबोद दुखु नांदों जोङो जोंनि जा सरकारि बिफाननिफ्राय बिथांमोननि जा अनसुंथाइ दैबानानि बेखौ होनो थाखाय जों दाबि खालामदों। जोङो बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे जोंनि जायफोर बिथांमोना राजखान्थिफोराव आखाइ होदों मिसिं अट'नमास काउन्सिलनि इएम धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमाजों लोगोसे जोंनि पन्चायतनि वार्ड मेम्बार प्रेसिडेन्ट गासैजों लोगो नांनानै सरकारनिफ्राय जेसेबां हायो माने अनसुंथाइ बा रिलिफ होनो थाखाय जों नाजागोन। दा जों नायनानै जोबोद दुखु मोनबाय बे गामि दरथामाव गासै नखरफ्रोमबो फ्राय बुंनो थाङोब्ला माखासे जिब जुनार दं दाउ अमा मोसौ मैसो बेफोरबायदि दं। दा बिसोरखौबो मोजाङै लाखिनो हानायनि बेबस्था जायाखै। स्पेसियेलि मोसौआ जिहेतु जोंनि बर'फोरनि धोन बे धोननि थाखाय जोङो थोजासे आदार जगायनो हायाखै। बेनिखायनो जोङो बेखौबो सरकारि भाबै जिहेतु आदार राननाय जायो बेखौ जोङो जेसेबां हायो एसेबां नाजानोसै आरो उननि समफोराव जोंनि आफादनिफ्राय जों जायफोरबायदि मदद होनो हागोन बेखौ जों आफादनि गेजेराव सावरायलायनानै थांखि लानानै जोङो नाजानोसै रायजोफोरनो अनसुंथाइ होनो बेल' नङा जों धेमाजि जिल्लानि सिङाव गोबां ओनसोलफोराव जायो। जोंनियाव
गेजेर जनाय दख'रानि सिङाव उलनि मा होनो दमकल घाट कर्णपुर बैफोर गामिफ्रावबो दैबानाजों लोमजादों। फारसेथिं जनायाव बेरासापरिनि थासारिया जोबोद गाज्रि। बेवहाय जों नुदों जे दैया फ्राय उखुमसिम सौहैबाय, नाथाय जोंनि सुबुंफोरखौ जों दिनैसिमबो बोखांनो हानाय जायाखै। जाउना बेवहाय SDRF आरो NDRFनि नावखौबो लांनो हानाय जायाखै, जोबोद दैनि दाहारा बारा जानायनि थाखाय। फारसेथिं गगामुख दख'रानि सिङाव थानाय जायफोर नोलोबारि मानिकपुर गामिफोर दं, बेहाय हा खुरखानायजों लोगोसे गामिफोराव बाला फबनायनि मोनसे नुथाय जों नुदों। जों बैफोरखौबो गासै जाथायफोरखौ लानानै धेमाजि जिल्ला बेंगिरिनो मोनसे गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डाम गथायनायनि थांखि जोङो लादों। दा बेबायदिनो जों जेसेबां हायो रायजोफोरखौ, जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' रायजोफोरखौ नायसंनो थाखाय जोङो जेब्लायबो थागथियारि। बेयाव आङो बयनिसिमबो खुलुमनाय आरो खुलुमग्रोनाय जाहैबाय। दा दिनै मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय दैबाना लोमजानाय सुबुंफोरनो एबा एरियायाव थानाय पशुधन मोसौ मोसा जानाय लोंनायनि गांसोनि थाखाय आरो लोगोसे पाब्लिकनो दा कर'नाखौ गिनानै गभर्नमेन्टनि मोनसे बिथोन दङ, रिलिफ केम्पआव थायाबा रिलिफ होनो नागिरा। बेनि थाखाय जोङो कर'नानि दहाय लानानै पाब्लिकफ्रा रायजोफ्रा दै लोमजाबाबो न'आव गारनानै थांनो बादों। बेनिखायनो आङो सार्केल अफिसार आरो जोंनिनो लकेल MLA बिथांमोनखौ खावलायनानै रिलिफ केम्पआव थायाबाबो बिथांमोननो रिलिफ होनो हानायनि बेबस्था लानो थाखाय जों खावलायदों। आरो लोगोसे MLA बिथाङाबो खोथा होदों, सार्केल अफिसारखौ बुंहरबाय रिलिफखौ होनाय जागोन केम्पआव थाहैयाबाबो। बेनि थाखाय बियो बिनि थाखाय गोख्रों माबा लादों, थांखि लादों। आरो लोगोसे मोसौ मोसानि आदारनि थाखाय जोङो बिनि थाखाय आदार होनो थाखाय खावलायदों। आरो लोगोसे मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय जि हायो समबारखालि जोंहा मोनसे केबिनेट सावरायनाय जागोन। बेवहाय जोङो मा अनसुंथाइ होनो हायो बेखौ बिनि सायाव सावरायगोन। मानोना मिसिं अट'नमास काउन्सिलाव थानाय गासैबो एरियानो दैबानाजों लोमजानाय। दख'खाना, मिसामारा, दख'खाना, माजुलि गोबां एरियायावनो दैबानाजों लोमजानाय आरो ओरै जोंनि जनाय, बेरासापरि, थारिकसारि, थारिनि बेफोरबायदि एरियायाव दैजों लोमजाजोबनाय। ओंखायनो जोङो काउन्सिलनिफ्राय मा हायो बेखौ जोङो समबारखालि रायज्लायनानै मा होनो हायो बेनि थाखाय थांखि लागोन। गोजोन्थों। 1, 2, 3 नावकाटा गामिनि गासै रायजोआ दिनै दैजों लोमसोम जानानै दङ। बे बिथिङाव जोंखौ नायबिजिरनो थाखाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि लोगोसे मिसिं अट'नमास काउन्सिलनि ACM सार फैदों, लोगोसे जिल्ला परिषदनि बायदेव फैदों आरो जोंनि UBPनि आरो लोगोसे गोबां पन्सायतनिबो फैदों। दा जों बिथांमोना नायबिजिरफैनायाव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो लोगोसे जोङो बुंनो सानो जोंनि 1 नं, 2 नं, 3 नं गंथाम गामिजों 229 न'खर दङ। बे न'खरफोरनो जाहाथे सरकारा जोंनो रेसननि थाखाय बेबस्था थाबैनो खालामना होनांगौ, नांगौ बायदियै। आरो लोगोसे मोसौ, दाउ, अमा बेफोरनिबो जानाय आदार बेबस्था खालामनो थाखाय जों गामिनि जानानै सरकारखौ खावलायो। जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै रिलिफ केम्पआव थांनाय जायाखै। जायगायावनो कर'ना भाइरासनि थाखाय जोङो बे गिनायनि थाखायनो जोङो गामियारि रायजो राजाया जायगायावनो खस्थ'यैबाबो दिनै न'खर न'खर बिदिनो खस्थ' खालामनानै दङ आरो मोसौफोरखौ बहुद खस्थ'यै लाखिनानै दङ। जोङो सरकारखौ खावलायो थाबैनो जोंनो नांगौ बायदियै रेसन, नांगौ बायदियै मोसौनि आदार, दाउ अमानि आदार बेबस्था खालामना होगोन, बेखौनो जों लुबैयो। जाहाथे जोंनि गामि
आरि सुबुंफोरा दिनै बेखौनो हास्थायनानै जोङो जोंनि बिजिरफैनाय बा नायथिंफैनाय जोंनि आफादनि इउपिपिनि आफाद आरो लोगोसे MAC लोगोसे जिल्ला परिषद पन्सायत बिथांमोना सरकारखौ नारसिननानै जाहाथे जोंनो जोंनि नांगौ बायदि रेसन आरो नांगौ बायदि बेबस्थाफोरखौ दैबानायाव जाहाथे सहाय खालामगोन बेखौ हास्थायनानै आंनि बुंनायखौ